जनाइनि सिलिखागुरि गामिनि गोख्रों समाज सिबियारि तुलसी बसुमतारिया दिनै बेलासिनि 12:20 समाव डिब्रुगढ़ मेडिकेल कलेजाव जोबथा हां बोयो। मख'नो गोनांदि बिथां थांनानै थानाय समाव गोबां खामानि मावबोदों। 1973 मायथाइयाव धेमाजि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मावफुं सोद्रोमा, इं 1979 मायथाइयाव जनाइनि सिलिखागुरि गामि गायसनगिरि, इं 1981 मायथाइयाव सिलिखागुरि बर' गुदि फरायसालिखौ गायसनो आरो फरायसालि सामलायनाय आफादनि आफादगिरि मासिखौ मोननो हायो। इं 1982-83 मायथाइसिम पि.टि.सि.ए. राजखान्थि दोलोआव थाफानानै समाजनि गोख्रों हाबा मावो। इं 1990-95 मायथाइसिम मामि पन्चायतनि आफादगिरि, आइ.टि.डि.पि. टि.ए.डि. बर्डनि सोद्रोमा आरो बि.एल.टि.नि बड'लेण्ड सोमावसारनाय समाव बाहागो लानानै पुलिसजों हमजानो गोनांबो जादोंमोन। बिनि अनगायैबो गुबुन गुबुन समाजारि हाबाफोराव गोख्रों बिबान लाबोनाय थानाय सासे गोख्रों समाज सिबियारि सुबुं। मख'जाथावदि तुलसी बसुमतारिया साबा फिसाज्ला-फिसाजो दं। फिसालाफोरनि मुं: महन बसुमतारि, बिजेन बसुमतारि, मनरनजन बसुमतारि, रेनु बसुमतारि, चित्तरन्जन बसुमतारि।